बेसेबां थुखुदों? मानसिया खुंगाब्लाबो माथो सादों नामा आदा? बिलिरबाथाय साया आं थांथ'नोसै आदा दसे नाना होबावलै आगै दा फैबावगोन दा मोनायाव खस्थ' मोनोब्ला लिंहरबानो जाबाय आयै थाफ्लियाव लबाय मानो थिफुनायब्रा नोंबो मोनसे खोनासंदोब्रा लावगि खोनासङाहां इस नोंबो मबाइल लादोलै लावगि मानसै आंनोलाय इस नों आंनि हांनि रावफोरखौ मानो बुजि मोनाब्रा मा रावसै बेलाय इस महरखौ नायब्लालाय फिल्मनि एक्ट्रेसफोर बायदि नुयो नाथाय नों आंनि लाभलि आरो प्यार मोहाब्बतनि बाथ्राफोरखौ मानो बुजि मोनाब्रा मा लाभलिं प्यार मोहाब्बतसै बेलाय इस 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 देलायनोबो रोङा इंराजिबो बुजि मोना लिपस्टिकफोरखौ मोजाङै फोनब्लाथ' फिल्मनि एक्ट्रेसफोराबो हानाय नङालै नोंजों मोनसे खोथा 2015 मायथाइयाव आं मोनसे फिल्म दिहुनगोन नों एक्ट्रेस जानांगौ आं एक्टर जागोनथ' ओइ आरामि सला आयौ गयला नेबाङो आबै नों बेदि मानो रावबो गैयि समाव सेंग्रा मोद्लाफोरजों रायलायबाय थायो आबै हामा आबै सिख्ला बैसोफोराव थाङाबाय थां दै खापसे लायना फैथां जागोन आबौ मोननायबा बेखौ नायगोन दाब्ला हिन्जाव गुन्दा रुवाथि जमग्रा नैबे जैलायाबो खम बुस्थु नङा हाबाब बे जावलियानालाय मा उन्दुनाय जाखोसै बेलाय ओइ फैला सिखार मा डिस्टार्बब्रा हाब आंलाय बहा उन्दुनांगौ जाखो गामसा गाननो हायैखौ नुवाखै नोङो उन्दु हायाव है आं हायाव उन्दुआलै हगार नै आदा दैया मा खोनाखै आङो मा बुंदोंमोन आगै खनसे बुंबावनाय आदा आयै बे बुस्थुखौ दा एसे गोबावनिफ्राय जमबाय दंमो नों मानो एसे गोबाव खालामबाय आगै लाबो आगै बे बुस्थुखौनो एसे गोबावनिफ्राय जमदोंमोन आङो खम गोदै जागोन बे बुस्थुआ बेखौ दिनै सोजोबथारनांगोन ओइ लेख' नोंलाय मा रावखौबो गोसो थोनो रोङाब्रा गोसो थोनायनि रोसिखौ मोनलोंफेराखैथ' मा गोसो थोनायनि रोसिब्रा नों खोनासंनो देनाय खोनासं
मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो बुजिना रोंलिया आं दिनै गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उसाव बादाव बुजिना रोंलिया आं दिनै गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उसाव बादाव नों सोर नों सोर मानो खालामखो नों आंखौ जावलिया सोर नों मानो खालामखो नों आंखौ जावलिया बबेनिफ्राय फैयामोन नों मिनिख्रुइ मिनिनानो बेरखाङो दिनैबो गोसोआव आंनि महरा नोंनि लाजिस्लु मिनिनायजों फोरमायहां माहाङै खानाय बिलाइ बिरफालांनाय खारनाय नोंनि खानाय बिलाइ बिरफालांनाय खारनाय नोंनि मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो नोंनि रावजोंबो रुजुजाया मोदोमनाय खानाय बिलाइ आं बावनो हानाय नङा ददेरे बैसो नोंनि रावजोंबो रुजुजाया मोदोमनाय खानाय बिलाइ आं बावनो हानाय नङा अनसायदो रजे नों गोरबो बिखाजों फोरमाय आंनि सिमा गैयै अननायखौ अनसायदो रजे नों गोरबो बिखाजों फोरमाय आंनि
बिखा गावलांनो हागौ थेवबो गोसोथोलायनो गारालां सिखारा जागोर' हनै माथामसो फैबाय आंनो फरायनानै जाथाराखैहाय नालाय आंहाबोहाय एग्जामखौ बोरैहाय लिरनांगौ आं साननानैनो मोनाखै आंथ' एबारो एग्जामखौ होनानैसो सानगासिनो मानो होआ जानांगौ जाखो हेल' ओइ क्र'नि नङाबा रायलायालां ओइ 2 लाखफोरजों रायलाया दोनबाय बहा थांनो आगै मोना रथ' दै आं फट' खेबनि दै आगैया एलबामनि एक्ट्रिस नङा होमबा नङाहाय मा नंगौ दे नोंसोर थगायथारदों माथो मनालिसायाव नुनाय बायदि मोनदोंलाय मानसिखौलाय आयौ हालाहा जानाय नङा नामा ब्रा लावगि आबै नै आबै सना मा आबौ ओरै फैनायसाय आबै सना नै आबै नोंनो आं ब्लाउस लाबोदों नायनायसाय नायनाय हे मोजांथारहाय आबौ देनाय गाननाय नायनाय हामगोन ना हामा उनाव गानगोन दे आबौ हामखागोन बेयो दे होमब्लालाय लावगियाखै नों आंखौ दाबावलै सना खंगा खुजा होननानै दामुखै नों मानो बे फंसे रावखौल' बुंबाय थायो नोंहा आंनि सायाव फोथायनाय गैया नामा दंलै थेवबो ना फै खाथियाव लावगियाखै नों दाबायदियाव गितानजलि जानायमोनब्ला नोंबो राजिब जानायमोनब्ला जों सानैजों
साला हरामी जायासै उल्थासो जामारबाय नै आदा गया बेनिया मा खालामनाय जायो गम मोनाखै बे दाब्लाया मा बुस्थु बे दाब्ला होननाय गस्लाखौ मानो गाननांगौ नोंलाय आरो दाब्लाया नोंखौ माबोरै आबै बिनि हिनजावा आरो माबोरै आनै दाब्लानि खैसाराव गासोमफ्लाङाखैथ' गाव हाबा माला लांगोन बियो फैला लानो गोसथोनाय हौवाखौनो फैला बुङो औ आदा फैला अ नोंनि जिउआबो जाथों गोलाव ओयागै सादानानो नाया हांमा नाब्रा न'नो ना गोसथोनाय हिनजावा नाब्ला गोदै जायोब्रा लावगि नों आंखौ मानो गोसथोआखै माइनाव फैदों